खुलुमबाय। गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बयनिसिमबो जासिहरनानै नैबे गोदान मोनसे ब्लगजों नोंथांमोनखौ आं बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। लोगोफोर बहुद दुखुनांथावा जाहैबाय आरोना, जोंनि बै गलाघाटआव जानाय जाथायखौथ' बयबो नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। आरो आं आर'ज गाबो इसोरनाव जाहाथे बिफा फिसाला जायबा रुंसारि जालांदों बिथांमोननि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों, आलो गोजोनै थानो हाथों, बेखौनो आं आर'ज गाबो। आरो नोंथांमोनाबो आर'ज गाबदो बिसोरनि थाखाय अननानै। बहुद दुखुनांथाव जाबाय आरोना घटनाया, जेनेबा न'खरसेयावनो सासे नङा सानै बेसेबां दुखुनांथावना मा मोनदों आरो गोरबोना बहुदनो मा बुङो आरो रावानो फैया आरोना। बिनि सायाव आरोना बिनि जायबा फिसालानि थैनाय हिनजावाबो प्रेगनेन्सि आरोना, माने सम सौथारबाय जानो गोनां ना, दिनै बायदि जाथाय गाबोन बायदियावनो माने बेहा सम सौथारबाय आरोना बिनि हिनजावा। बहुद दुखुनांथाव जाबाय लोगोफोर। बे जाथाया ओरैबायदि जाहैबाय आरोना, निउसावथ' नोंथांमोना नुखादों जानांगौ। फिसाला बिफाखौ बासायनो थांनायावनो बिफायाथ' गोलैलांखाबायानो दैखर सिङाव। दैखरखौ जिहेथु चेक खालामनो थांदोंमोन बिथांमोना, ओमफ्राय दैखराव हाबलांबाय। चेक खालामनो हाबनायावनो बिफाया जेनेबा गोलैलांबाय आरोना, गाज्रि गेस दङ होननानै हां लानो हायासै, जिहेतु खर' गिदिंबाय, मेगन नुला, बिफाया गोलैलांबाय। आरो बिनि सायावनो बिफाया गोलैलांनायखाय फिसालाया बासायनो होनना थांनायाव माने फिसालायाबो गोग्लैलांबाय आरोना, एखेयानो जाहैबाय आरो। बिदि जाथाया जानो मोनबाय आरोना न'खरसेयावनो। बहुद दुखुनांथावना लोगोफोर, आरो माने बुंनानै फोजोबनो हाया आरोना लोगोफोर दुखुखौबो। जोबनो रोङि दुखु दाहा दावदाब गालांबाय आरो बिसोरना बिमा, बिदिनो गथ' हिन्जाव, बहा नायनो बहा नुनो होनबा मोनबावनो बिथांमोनखौ दा बिसोरो नुखाला माने ना। बेखिनियानो आरो लोगोफोरना आंनि बुंनांगौआ। मानसिनि जिउ दानो दं दानो गैया, थास'लायनि दै हैनानै होननाया बेनो जाहैबाय आरोना लोगोफोर। सोर बहा थैगोन, सोर माबाय थैगोन, सोरबा सुथुनायावनो थैयो, सोरबा दै लोंनायावनो थैयो, सोरबा ओंखाम जानायावनो थैयो। गावबा गाव मोनसे मा होनना बुंगोन आरो, इसोरनि माया आरोना लोगोफोर बेफोरो। मा समाव बहा मा जानानै थैगोन रावबो मिथिया आरोना। बुंनानै फोजोबनो हाया आरो दुखुखौबो। सासे नङा सानै बेबो बिफा फिसाला जिउ गोमालांनाय, बेसेबां दुखुनांथावना, बेसेबां न'खराव मासिबां दुखु जाना दं दा, माने बुंनानै फोजोबनो हाया आरोना दुखु दाहाखौ। बावगारनानै थांनो हायै मोनसे जाथाय। बिनि सायाव आरो फिसालानि हिनजावा प्रेगनेन्सिबावसोना, मोननो जाथारबाय आरोना, समा सौथारबाय बेना। जिहेथु जों हिन्जाव मानसि मिथियो बयबो माबायदि दुखु जाना दं दा। बिथांमोनजों जों जेनेबा थांनानै जयै दुखु सुखुखौ समान राननानै लाफैनो हायोबाथ' बहुद मोजांनि खोथा जागौमोन। गिबियावनो आङो इसोरनियाव आर'ज गाबो, जायबा रुंसारि जालांबाय, अबेथा जिउ गोमालांबाय, अननानै बिथांमोना सोरगोआव आलो गोजोनै रायजो मोनजाहैथों आरो जायगा मोनहैथों। इसोरा बिसोरखौ जायगा होथों आरोना, सोरगोबास मोनहैथों, बेनो आंनि आर'ज। बे जाथाया ओरैबायदि जाहैबाय आरोना, निउसावथ' नोंथांमोना नुखादों जानांगौ। फिसाला बिफाखौ बासायनो थांनायावनो बिफायाथ' गोलैलांखाबायानो दैखर सिङाव। दैखरखौ जिहेथु चेक खालामनो थांदोंमोन बिथांमोना, ओमफ्राय दैखरखौ हाबलांनायावनो आरो माने दैखराव हाबलांबाय, चेक खालामनो हाबनायावनो बिफाया जेनेबा गोलैलांबाय आरोना, गाज्रि गेस दङ होननानै हां लानो हायासै, जिहेतु खर' गिदिंबाय, मेगन नुला, बिफाया गोलैलांबाय। आरो बिनि सायावनो बिफाया गोलैलांनायखाय फिसालाया बासायनो होनना थांनायाव माने फिसालायाबो गोग्लैलांबाय आरोना, एखेयानो जाहैबाय आरो। बिदि जाथाया जानो मोनबाय आरोना न'खरसेयावनो। बहुद दुखुनांथावना लोगोफोर, आरो माने बुंनानै फोजोबनो हाया आरोना लोगोफोर दुखुखौबो। जोबनो रोङि दुखु दाहा दावदाब गालांबाय आरो बिसोरना बिमा, बिदिनो गथ' हिन्जाव, बहुद एखेबारे बहुद दुखु आरोना लोगोफोर। बिथांमोना दा माने बहा नायनो बहा नुनो होनबा मोनबावनो बिथांमोनखौ दा बिसोरो नुखाला माने ना। बेखिनियानो आरो लोगोफोरना आंनि बुंनांगौआ। मानसिनि जिउ दानो दं दानो गैया, थास'लायनि दै हैनानै होननाया बेनो जाहैबाय आरोना लोगोफोर। सोर बहा थैगोन, सोर माबाय थैगोन, सोरबा सुथुनायावनो थैयो, सोरबा दै लोंनायावनो थैयो, सोरबा ओंखाम जानायावनो थैयो।
गावबा गाव मोनसे मा होनना बुंगोन आरो इसोरनि माया आरोना लोगोफोर बेफोरो मा समाव बहा मा जानानै फैगोन रावबो मिथिया आरोना बेनोमोन आरोना लोगोफोर आंनि बुंनाया